guys, welcome back to my Urun Bagre YouTube channel. Art जों दिनै आंनि लोगो दं सासे फंबायबो जायो एक्चुअली बिथाङा हेलो मानिक बसुमतारी आरो बिथाङा आंनिबो ओरैनो मान उन्दै जागोन बियो आरो जों सानैजों दायो एसे बेरायगोन आरो ना गामि खाथियावनो नोंथांमोनखौ स' लुक्सखौ देखायगोन नोंथांमोना नायबाय था बोरै मोनो भिउखौ नायनानै ज' गारियाव गाखोबाय आरो जोंना बाइकआ इमान दामि नङा स्प्लेन्डारसो स' अब्लाबो नोंथांमोननो देखायनो नाजागोन जों बैजा बेलतला थांनाय रुटखौ देखायगोन आरो ना बिदि बेलतला थांनानै जों बेसेबां हायो दिन्थिनो नाजागोन नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबाय था जाहाथे भिडिअ सब नुजोबो आरो ना दा जोङो थांनोसै हेलो गाइस माने जों दायो थांनोसै आरो ना स्टार्ट होनोसै आरो दा थांगासिनो दं जों एसे आगोलाव माने राइट टार्न लानोसै ओमफ्राय एखे पाका लामा मोनसिगोन आरो ना गाइस जों बेजा राइटथिं थांसै आरो ना बेयाव बुधबार हाथाय जायो बे थांनाय सारियालि आरो ना बे थोंजों थांसै आरो ना दाबाय थांसै आरो ना गाइस केमेरानि एंगेला एसे गाज्रि जानो हानाय मानोबा केमेराया इमान मोजां नङा मबाइलजोंसो बानायनाय आरो बिराद गोरलै जायो गैया माने गाइस जों एखे खावलांसै आरो ना बिजा सिदा दङ माने एखे बिजा बेलतला हाथाय होननाय नुगोन आरो जों बेलतला हाथायसिम थाङा नोंथांमोना भिडिअखौ इन्ट्रेस्ट ला नायनानै जाहाथे मोजां मोनबा लाइक शेयार कमेन्ट साबस्क्राइब खालामो आरो बे गामिखौनो बिजयपुर होनो आरो ना लामाफोरावबो साइकेलफोरखौ दोनलाबायोलै बिराद दिगदार आरो ना माने गाइस बावैसो खुलिजानाय बेनो जाबाय दङा सेन्टार होनो बेखौ मानसिनि नामखौनो दोनदों आरो ना सेन्टार बेयो बिराद टार्निंथार आरो ना मालाबा माने बिराद हांसो फिसाफोराबो बोरैबा डिस्टार्ब खालामथारो आरो ना गाइस लामा हांसोफोर फैथारो आरो गाइस बेयो जाबाय माइनाव दुब्लि होनो बेखौ माइनाव फोथार ओरैनो माइनाव दुब्लिफोर होनलाबायो आरो ना गाइस आरो एखे लामाया गाज्रि जाजोब्बाय माने गाइस बोसोरसेयावनो गाज्रि जादों थांनाय बोसोरसो बानायदोंमोन 2020आव एबार 2021 सेप्तासिम जोब्बाय मानोबा गोदान बानायनाय ना आरो बेनो जाबाय गामिया माने मा आरो माइनाव दुब्लि होनो आरो गाइस लामाफोराव दैफ्रा बिराद दंलाबायो आरो ना जाम्पिंबो बिराद जादों आरो गाइस बेनो नै सिराइदि होनो बेखौ सिरहेदि माने फुनालि फोथार कार्बिनि सिरहेदि आरो नै गाइस नै बै फिल्डआवनो लेफ्ट साइडथिं फिल्डआव जोंनि एनुवेल कनफारेन्स जायो एसेबां गिदिर कनफारेन्स जायो माने बेहायनो जायो आरो ना जोंनि हजाइ डिस्ट्रिक्टनि भितराव आरो ना बेनो मेन सेन्टार बायदि आरो बेजा पुरा नुखाबायानो नोंथांमोना भिउखौ इमान मोजांथ' नंखाया आरो दसे आगोलाव जों टार्निं मोनगोन बिराद गाज्रि टार्निं दंखायो गाइस बाइकआ माने खम दामि नालाय टार्निं लानो बिराद डिस्टार्ब जायो माने जेनटेनसो लायो माने साखाफ्रा गिदिर जानांगौ आरो ना गाइस आरो जों बै दसे आगोलाव बेहायनो नेनोसै स' नोंथांमोना नायबाय थादो बेहायनो मोनफैबाय माने ओरैनो बेरायनोसो फैदों नालाय बेनो जायगाफ्रा इजाव फोथार बे लामा एखे इजा हाजोथिं थांगोन इजा हाजोथिं माने माबा दं आरो ना हाथाय बाजारनि हाथाया माने बे लामाजों थाङो आरो ना हाथाया बर' बिराद दङ होयो ओमफ्राय बे लामाया इखिनाव बहुत टार्निं जादों आरो ना ओमफ्राय नै लामाया बेनो
फुरा आरो थांगोन आरो ना माने जा हाथाय जायो जा समबार हाथाय जायो स' गाइस आं बे माइकखौ लागायदोंमोन माखा स्टेन्डखौ लागायदोंमोन माने मा होनना आं मिथिया बारा थ' मबाइला एसे मोजां नङा माने एसे खम दामि बेनिखायनो बिराद मावो माने जायरो गैया मबाइलाव माने केमेरानि थ' नोंथांमोना अन्नानै प्लिज साबस्क्राइब खालामना हो जाहाथे आं थाबैनो नोंथांमोना आरो मोजां मोजां भिडिअ देखायनो थाखाय मौका मोनो एबा खाबु मोनो थ' नोंथांमोना मदद खालाम आरो नै आं हजाय डिस्ट्रिक्टनि गासैबो जायगाफोरखौनो नोंथांमोना देखायगोन आरो ना ओमफ्राय बाराथ' गैया एक्सपिरियेन्स गैया आंना मानोना दा फार्स्ट टाइम स' थेवब्लाबो नोंथांमोना देखायनो नाजागोन बेनो जाबाय लामाफ्रा आरो बैहाय दहाय आं देखायना फैनाय फिल्डआव माने बेहाय जोंनि जिहेतुनाखि एनुवेलनि माबा कनफारेन्सफोर जाहैबाय बेहायनो जायो आरो ना आरो एसे गोजानाव माबा दं फिल्ड दं अब्लाबो बेहाय लामाया मोजां नालाय एसे लामाबो एबारसो बानायनाय आरो ना होमबाबो गाज्रि जाबाय मादि बानायथाय ओमफ्राय बेहायनो जायो आरो ना ओमफ्राय जों फैनाया बे बेलथला होनो बेजा 3 किल'मिटार 3.5 किल'मिटार जागोन आरो लामाखौ फाखा बानायना होबाय आरो जोंनिथिंनिया जा माबाखौ ब्लकनि लामा दोसो जादों आरो ना सिसिस ब्लक बे सिसिस ब्लकआ बे कार्बि आलं माने बै कार्बि आलं नङा आरो ना बे गरमथान जा बारलाङो रंमिलि समलि बारनानै बे जा थाङो आरो सिसिस ब्लक दाबो जायाखै मानोना सिसिस ब्लकनि कामा बहुत देरि जायो आरो ना बे पाकानियाबा माने जि नांबाय बानायखानांगोन सिसिस ब्लकना क्लिक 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 जाबाय थायो आरो ना थ' नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्लाबो मोनाब्लाबो लाइक खालाम मानो होनब्ला आंखौ एसे हेल्प खालाम नोंथांमोना बे भिडिअआ बिसोरनिसै नोंथांमोननो दाखालि होनदोंमोन आं मैया भिडिअ बानायनो होननानै मैया आपल'ड होननानै थ' नोंथांमोननो हादिया मानो होनबा मैया अखा बिराद हादोंमोन आरो एसे बल गेलेबाय आरो गामियाव थ' नोंथांमोना भिडिअखौ साबस्क्राइब खालामना हो लाइक खालामना हो अननानै आरो दिनैनि भिडिअआ एसेनोसै बाय